दा बिथाङा गोबां खस्थ'नि गेजेरजों दा दिनैहाय जों नुनो मोनबाय जों गावनो प्रुफ मोनबाय जे बिथाङा मोनसे गारि लानो हादों जाय 100-350 बिथाङा गावनि सिमांखौ मोगथां महर जाहोनो हाबाय बिदिनो जोंबो ट्राइ खालामगासिनो आरो नोंथांमोनाबो ट्राइ खालाम जे गावनि सिमांखौ जाफुंहोनो हायो जाहाथे बिनि थाखाय खस्थ' खालामनांगोन सारा बे बाइकखौ लानानै माबायदि मोन्दों एसे खोन्थाना होलाय सारा बाइकखौ लानानै दा दिनै जोबोद गोजोननाय मोन्दों আমাৰ যিটো বড়ো কালচাৰৰ মানে ড্ৰেছ পিন্ধি আছে সেইটো আপোনাক কেনেকৈ লগাইছে মানে আগতে এনেকৈ ক'ৰবাত দেখা পাইছিলে এনেকৈ दा जोङो दंखायो बिथिंजाय नोंथांमोना नुखादों रयेल एनफिल्ड माने नोंथांमोना बुजि मोनखाबाय जों बबाव दंखायो ओमफ्राय बिथिंजाय बिथांखौ बाना जनाय दं आरो गोबां ड्रेसिंजों एकदम पुरा हिर' स्टाइल नोंथाङा माबायदि मोन्दों फैनानै एसे खोन्थासै माबायदिसो मा खालामफैदो खोनाया जोङो एक्सुवेलि रयेल एनफिल्डनि माबा हान्टार लांफैदों हान्टार 350 cc 350 cc ओमफ्राय जोङो फार्स्टआव फैबाय जोङो सारियालियाव बायटा सारियालियाव माने स्टकआव गैया बेलेग दङ खिन्थु जोंनो जिखौ नांगौ बेखौ गैया बेनिखायनो जोङो डिसिसन लाबाय मा गुवाहाटियाव थांदों होननानै गुवाहाटियाव फैबाय बेयाव दामा ट्राफिक जामनि गेजेरजों बारखौ फैनानै मोनफैना दा जों जिखौ जोङो फसायनाय गारि बेखौ जों मोनबाय मोननानै जों दा प्रसेसखौ बारायनानै दा कमप्लिट जासिगोन प्रसेसआबो पेमेन्ट क्लियार जाबाय दा बाइकखौ मा समाव डिलिभारि होयो बिथांमोनासो मिथिसिगोन हाइस 10-15 मिनिट आरो 15 मिनिटआनो जों खैथा जाखो आदसा 7:05 जाबाय जों मोनफैदोंमोन 4:00 बाजियाव मथा मथि 3 घन्टा 5 मिनिट जाबाय जोङो जिरायना दा 3 घन्टा 5 मिनिट जिरायबाय आरो ना दा बेखिनियानोसै आरो ना बेखिनियानोसै दा डिलिभारि लाखांनानै एसे खमैनो बुंनोसै बिबुंथि लाखिबावनोसै दा बिथिंजाय धनेश्वर बर' आर्टिस्ट दं दा बिथाङा मानो फैदों बेहाय गावनि जि सिमांमोन सिमांनि जि ड्रिम बाइक होनो ड्रिम बाइक ड्रिम बाइक दिन लांफैदो दिनै नेयै मोना लांबाय जोङो नेथारबाय आरो जेखि जायाबाबो दिनै लांथारगोन एखेबारे आं आरो आंनि टिम बयबो दङ जों बरियानो जोंनि जि कालसारखौ लानानै जों लाबोफादो खारन जों ट्रेडिसनेल आर्टिस्ट हिसाबै जों खाबायदो बरियानो नोंथांमोना बुंना दिन्थिगोन बरियानो जों माबादि राइड खालामो बेफोरखौ दिन्थिगोन सिमांखौ मोगथां खालामनायनि जों दिनै जोंनि साक्सेसफोरखौ सेलेब्रेट खालामलांबाय दङ दायो जों सेलेब्रेट खालामलांबाय दङ साक्सेस दा बिथिंजाय सासे दंबावो सारनिनो राइट हेन्ड सुमुद ओमफ्राय बिथाङा मा सोंनांगौ दे मानो फैदों बेहाय एसे खोन्थानो हागोन ना आंथ' जानोसो फैदों दा मा मोनजायो नायनोसै सारनिफ्राय मा मोनजायो चिकेन बिरियानि मोनजायोना चिकेन लेग पिस मोनजायो जानोसै आरो जायखिजाया दिनै पार्टि जाथारनांगौ आरो ना पार्टि खालामफैदो पार्टिखौ जाथारनांगौ थेवबो मा होनगोन आरो खर'निफ्राय गारि गोदान लानायनि पार्टि ओमफ्राय मा होनो आरो बिथांनि बुंनाया बेखिनियानोसै ओमफ्राय नर्मेलि आङो दासान्दि आंबो दङ आं एसे जिरायना लानि जिरायना लाग्रोनि नंगौ नालाय आं गेजेरावहाय जाबाय नर्मेलि आङो न'आवहाय दंमोन ओमफ्राय सारा आंखौ सानजौफुङाव फन हरबाय आरो जे बिक्रम मौ दोङो नोङो होननानै ओमफ्राय आं बुंदों आं न'आवनो दोङो ओमफ्राय न'आवनो दोंबा ओमफ्राय सारा सोंबाय आंखौ मा खालामदों नों न'आव ओमफ्राय आं बुंदों जे ओरैनो दोङो मबाइल कम्पिउटार थुगासिनो ओमफ्राय बुंबाय सारा जे मोनसे खामानि ओंखारना फैदोंमोन जों दा एसे रङिया बारनानै थांनिनो मा होनना सोंदों आंखौ ओमफ्राय बुंदों खामानि दंबाथ' थांखानांगोन ओमफ्राय आं मोजाङै सोंबाय आरो जे मा खामानि ओमफ्राय सारा बुंबाय दिनै लायनोसै एकदम सिमांनि बाइकखौ बिथाङा दिनै लायथारगोन होननानै थारमाने आंखौ लिंबाय आरो ओमफ्राय आं बुंदों जे दंखायोबा गुरलाफोराबो दंबा थौदो ओमफ्राय जोङो फैबाय बिथिंजाय समाव आं ओमफ्राय सार ओमफ्राय बिथिंजाय आदा सासे दङ जों गासैबो ज' जानानै फैबाय आरो बेहाय स्ट'राव रयेल एनफिल्डनि ओमफ्राय जों दा सान्दै जना दोङो ओमफ्राय आंनि मेन थांखियानो जाबाय जे सारनि बाइकखौ आङो एसेबाबो सालायनो मोनगोन होननासो फैदों आरो थारमाने बाइकबाबो एसेबाबो सालायनो मोनगोन ओमफ्राय जानाय थाखागोन पारमानेन्ट बाथ्रा दिनै पार्टि जाथारनांगोन सारनिफ्राय जों लुथिनासो गारगोन दिनै बिथाङा खमसे खम
बारदो बहुत फैसा बिसांनिया खरस जादों होमबाबो दिनै 3000नि सिङाव जाया जों साथामजों बे सासे आं ओमफ्राय बे आदा सासे दं जों 3000नि सिङाव जाया थारमाने दा बेखिनियानोसै आंनि बुंनाया ओमफ्राय सारनिसिम मोनसे कुइसन जे एफा बाइक दं बुंनो थांबा एफा गोबां बाइक दं बेनि गेजेरावनो हान्टारखौ मानो चुज खालामखो सारा बेखौ खेबसे फोरमायना होबा मोजां जागोन आरो गोबां बाइक दं नाथाय गोबां बाइक दं आरोना। हान्टारखौल'सो मानो सुइस खालामदो जों गाब जिल्लायाव खामानि मावो बेनिखायनो जों दा बर्थमान मोनसे जायगानिफ्राय मोनसे जायगायाव थांनायाव जोंना बाय गारिनि गोनांथि जादों दाबसे जायगानिफ्राय दाबसे थांनायाव गोनांथि दाबसे जायगानिफ्राय दाबसे जायगायाव मोजां बाइक नांगौ आरो जोंनो। मोजां बाइक नांगौ जियाव जों जारनि खालामनो हायो गोलाव जारनि खालामनाय जाहाथे जारनि खालामनानै जों खामानि मावनो हायो खामानि मोजां मोजां जोंनि जि सावगारि आखिनाय आर्ट आखिनायफोरखौ जों जाहाथे दिन्थिनो हायो बेनिखायनो जों बेबायदि बे गारिखौ लानाय जाबाय माने मेन बेसिकआ जाबाय जे जोङो गोजान गोजान एबा गुबुन गुबुन जिल्लायाव थांनाय जायो जायनि थाखाय जोंनो थारमाने लं जार्निनि थाखाय गारि नांगौ जायो आरोना बेनि थाखाय बिथाङा हान्टारखौ सेलेक्ट खालामनाय जादों होनना बुंनाय जादों आरो दा गाड़ी सारी आंखौ खिथाब्रा नर्मेलि जों दा नुनो मोनबाय जे सारा गावनि सिमांनि मोनसे माने सिमां सुजुना दोननाय बाइकखौ मोनबाय दा बिथांनि एसे माने गोसो सिंनि मा होनो बेखौ गोजोननायखौ एसे सोंनो लुबैदोंमोन आरो जोङो दा फैदो आरो सोंदो जे सारा बे बाइकखौ लानानै माबायदि मोनदों एसे खोन्थाना होलाय सारा बाइकखौ लानानै दा दिनै जोबोद गोजोननाय मोनदों आसा खालामदोंमोन आङो आसाफोरखौ जों दिनै मा होनो फुलफिल खालामलांबाय दोङो निस्सय आगोलावबो नोंथां बेबायदि मा होनो नोंथांमोन नाजालां खस्थ' खालामो जि खामानि बिथिङाव गैयामोन नोंथाङा बिथाङाव खामानि मावलांनो माने साक्सेस बेबायदि मोननांगोन नंगौना फैसा खमायनांबाय ओंखाम जायाखै दा बिथाङा गोबां खस्थ'नि गेजेरजों दा दिनैहाय जों नुनो मोनबाय जों गावनो प्रुफ मोनबाय जे बिथाङा मोनसे गारि लानो हादों जाय हान्टार 350 बिथाङा गावनि सिमांखौ मोगथां महर जाहोनो हाबाय बिदिनो जोंबो ट्राइ खालामगासिनो आरो नोंथांमोनाबो ट्राइ खालाम जे गावनि सिमां गाव जाफुंहोनो हायो जाहाथे बिनि थाखाय खस्थ' खालामनांगोन আমাৰ যিটো বড়ো কালচাৰৰ মানে ড্ৰেছ পিন্ধি আছে সেইটো আপোনাক কেনেকৈ লগাইছে মানে আগতে এনেকৈ ক'ৰবাত দেখা পাইছিলে এনেকৈ গ্ৰুপতো বাৰু দেখি থাকোঁ আমিতো আমাৰ ইয়াতে আহি থাকে বাৰু আৰু ভাল লাগিছে চাই মানে আৰু যাতে এনেকৈ চাগৈ আৰু ভালে এইটো মানে কেজুৱেল ইউটিউব চেনেল নিশ্চয় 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 ভালে হ'ব আমাৰো প্ৰমোশ্যন হৈ আছে বাৰু আমাৰ এইটো চৰাইঘাট ৰাইডাৰ্ছ আহিব আপোনালোকৰ ফালৰ পৰা আহিব ইয়াতে ভালকৈ আমি ছাৰ্ভিচ দিম যিমান ফালৰ আমাৰ ফালৰ পৰা যিমান পাৰোঁ আমি কৰিম গাড়ী আমাৰতো পাই যাব অন স্পট যেতিয়া যেনেকৈ আজি আহিছে আপোনালোকে ডাইৰেক্ট অন স্পট পাই গ'লে ছেম এনেকৈ আমি ছেম ডে ডেলিভাৰী কৰি দিম অলপ টাইম লাগিব পাৰে শ্ল' এণ্ড ষ্টেডি মানে গোটেই আমি ভালকৈ কৰাই দিব পাৰিম ৰাখো চাবি লাগে অঁ খামাই দিলোঁ চাবি Yes.